ओइ दैदेन उम आंनि फेसबुकआव नों मानो स्ट्रेट हरदों नों आं मानसिफोरखौ नायहोजोब्बाय हा बे उबुलमोन नों आंजों जमा भिडिअ लानायखौ नों मानो स्ट्रेट हरखो नों हो फेसबुकखौ नों स्ट्रेट हरबाय दा बाबु मोजां खेंनानै हरनोबा हर नङाबा दाया जाबसिनबावगोन आरो मानोथो मालायनि भिडिअ आपल'ड होनांगौ आं नोंखौ मोजांसो बुंखादों नों आंखौ गासिखौबो बरबाद खालामजोब्बाय आरो फेसबुकआव थाइसे थाइनै मोनगोन होननानै फैसा खामायनो नागिरनायखौबो नों बिदि खालामदों आंखौ रायजो राजाफ्राथ' थाम्बनेल एबा टाइटेल नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौना दिनै आं सोरनि सायाव मा आपडेट भिडिअ लाना फैदों रायजो राजाफोरा आं दिनै आपडेट भिडिअ लाना फैनायनि जाहोनानो जाहैबाय दिनैनिफ्राय 15-20 दिननि सिगाङाव ना दैदेन औवारि आरो निजिरा बर' बिथांमोना गोबां नांलायलायनाय जाबाय बुलायलायनाय जाबाय केस होलायनाय जाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोना केस होबाय होननानै देखायबाय बा दैदेन औवारिया गावनि बिसिखौ लांफानानै लोगोसे सानै साथामसो मानसि लांनानै निजिरा बर'खौ रुमाव बुहैबाय निजिरा बर'आबो पुलिस केस होबाय जेलाव थांनांसिगोन जेलाव सोसिगोन होननानै दैदेनखौ बिथाङा फोसावबाय नाथाय जों रायजो राजाफ्रा मानो जेल जानाय नुदिया दैदेन औवारिखौ नोंथांमोना मा ड्रामा खालामफ्लायो नामा माबा मोनसे जुदि नोंथांमोना कन्टेन्ट गैयाबा बा भिडिअ खालामनो माबा मोनसे कन्टेन्ट मोनाब्ला नोंथांमोना मा ड्रामा खालामनानै ओरैनो माने रायजो राजाफोरखौ हाद्रि सारखावनानै नोंथांमोना जास्ट माने थगायनानै अकल डलार खामायनो बा फेसबुक इउटुबाव रां खामायनो थाखाय नोंथांमोना मात्र माने नाटक खालामा नोंथांमोना ससियेल मिडियाआव आपल'ड होयो नामा जों रायजो राजाफ्रा मिथिबायना नोंसोरनि नाटकखौ बेसेबां खोनासंबावनो दैदेन औवारि आरो निजिरा बर' नोंथांमोना मिथिबाय माबा मोनसे दावराव दावसि जादों नोंसोरो मिथिबायना ससियेल मिडियाआव फैयाबासिनो नोंसोरो मोजां सावरायलायनानै मिलायना ला मिथिबाय माबा मोनसे एसे दावराव जायोबानो ससियेल मिडियाआव होयो रायजो राजाफोरनो भाइरेल खालामनानै होयो नाथाय नोंथांमोना मा खालामो मिथिबायना लासैनो मा जायो गावजों गाव मिलायलायनानै दलर थायो नोंथांमोना मैया दाखालिसो ना 15-20 दिननि सिगाङाव नोंथांमोना एसेबां नांलायलायबाय बुलायलायबाय केस होलायलायबाय जेलाव थांहोगोन मागोन होनना बुंबाय नाथाय दिनैसिम सिरि थानानै मा जालायखो नै दा आरो मा जालायखो माने दैदेन औवारियालायनो निजिरा बर' नोंथांनि भिडिअआव बा नोंथांनि फेसबुक पेजाव बोरै स्ट्रेक हरनो मोनखो निजिरा बर' नोंथाङाबो एसे बुजि मिथिबाय ना निजिरा बर' नोंथाङा जुदि मिथिबाय सोरबा सासे मानसिजों एगेन्स्ट जाबाय बा एगेन्स्टै दंखायो नोंथाङा मिथिबाय बिखौ रायजोनि सिगाङाव नोंथाङा बेबायदि आंजों इदि एगेन्स्ट जादों मादों होननानै खिन्थानाङा मिथिबायना नोंसिनि आरो ड्रामाखौ बा नोंसिनि ससियेल मिडियाआव फैनानै बेबायदि नाटक खालामनायखौ जों रायजो राजाफ्रा नायनो बाबाय मिथिबायना निजिरा बर' आरो नोंथांखौ आं दा बुङो दे नोंथाङा मा बुंदों मिथिबाय दैदेन औवारिखौ जों रायजो राजाफ्राथ' गोबाङानो गुबुन इउटुब चेनेलनि दारै बा फेसबुकनि थ्रुयै गोबां रायजोफ्रा नुखाबाय दा जाय नुवाखै रायजो राजाफ्रा आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलनि थ्रुयै नायना लाबानो जाबाय आं बेखौसो बुंनो सानो मिथिबायना नोंथांमोना एसेबां नांलायो एकदम बुलायलायथारनोसै बायदि जायो बा केस होलायगोन बायदि जायो नाथाय नोंथांमोना सिरि मिलायनानै मा खालामो सिरियै थायो ओमफ्राय दा मा जालायखो नै दैदेन औवारियालायनो निजिरा बर' नोंथांनि फेसबुक पेजाव स्ट्रेक हरदों होनना बुङो नाथाय दा बे स्ट्रेक हरनायनि थाखाय नोंथाङा मा जालायखो दैदेन औवारिजों आरो एगेन्स्ट जालायबाय ना मा जाखो नोंसोरो माबा मोनसे कन्टेन्ट गैयाबा बा नाटक खालामनो गैयाबा नोंथांमोना मा नाटक खालामफ्लानानै कन्टेन्ट खालामनानै बा ड्रामा खालामफ्लानानै नोंथांमोना अकल पाब्लिकखौ जाम्बा खालामनानै पाब्लिकनि मेगनाव हाद्रि सारनानै नोंथांमोना अकल रां खामायनोल' सानो नामा नाथाय बेफोरबायदि खालामनाया मोजां जायाखै दै मिथिबायना नोंथांमोनखौ आं बुङो मिथिबाय नोंथांमोना ओरैबायदि नांलायफ्लायो गावजों गाव जिबायदि माने केस होलायगोन बायदि जायो बा जेलाव हरलायगोन बायदि जायो नाथाय नोंथांमोना स्रोदै थांनानै मा जायो मिलायनानै सिरि थायो ओमफ्राय मा साननै सानथामनि उनाव आरो मा जालायनोसैलाय आरो दावराव जालायनोसैलाय दाथ' नोंथाङा बुंदों निजिरा बर' आं नोंथांखौबो बुङो
नोंथाङा बुंदों दैदेन औवारिखौ नोंथाङा आंनि फेसबुक पेजाव जि स्ट्रेक हरदों नोंथाङा मोजाङै मोजां बोखारना हो नङाबा नोंथांखौ आं केस जाबसिननाय जागोन। मा खोथा बेफोरलाय निजिरा बर' बेफोर मा खोथा जालायखो? मैया दाखालिसो नोंथांमोना ओरैबायदि गुद्दा गुद्दि नांलायबाय केस होलायलायनाय जाबाय बै समावनो होमबा दैदेनखौ जेलाव दोनमोन नों जुदि एसेबां गोरोन्थि मोनदोंबा मिन्थिगौ आंबो नोंथांनाव स्ट्रेक हरदों नोंथांनि चेनेलखौ बुथारनो नागिरदों जोंबो रायजो राजाफ्राबो मिथिगौ नाथाय नोंथांमोना जि माबा मोनसे जायोबा अकल ससियेल मिडियाजोंल' फैयो बा ससियेल मिडियानि गेजेराव फैनानै ओरैबायदि माने पाब्लिकनि सिगाङाव पुरा भाइरेल खालामना होयो ओमफ्राय जों सासे सानै इउटुबारफ्रा भाइरेल खालामबाथाय उनाव मा जागोन लास्टआव थाङै थुङै जायफ्रा भिडिअ बानायनानै फेसबुकाव इउटुबाव आपल'ड दोनो बिसोरसो दाय जायो। बेफोरलाय मा जालायखो बेफोरलाय आरो रायजो राजाफोर मोनसे ससे कल रेकर्डिं दंबायो बेखौ खोनासंना लाग्रोनि बेनि उनाव सावरायगोन। लानायमोन आरोना बै माबायावहाय बे दालिगावआवनो बे भिडिअआवहाय माने स्ट्रेक हरबाय बे आंना दा फेसबुकआनो स्ट्रेक फैबाय आरोना फैसाबो हाबला दा मा खालामबावनांगौ बेखौ मैया 21 तारिखआव गासिबो बुंजोबनांगोन बे पानिशमेन्ट मोनगोन गिदिरनो। ओमफ्राय आदा आं मैया फनाव मोजां बुंहरबावदोंमोन आंनि थाइसे थाइनै नों खामायनायखौबो नों मेगन साबावबाय नों गासिबो लाइफआवनो आंखौ बरबाद खालामनानै आंनि फेसबुकआ स्ट्रेटआ खुलि हरफिन होनदोंमोन आं। ओमफ्राय दा बेखौ मिनि हरलायदोंसो बे नों आंखौ लासिं सिं खालामग्रा नोंनो आंखौ मानियाखै आं स्ट्रेक हरदों होनबाय। बेगवा बियो थ' खोनाखाबायना भिडिअखौ नायनानै बा बुजिखाबायबा खोनाखाबाय जानांगौ निजिरा बर'आ सोरजों रायलायदोंथाय मिथिया आरोना सोरबा जोंनि हारिनिनो पुलिस ना मा मिथिला बा मेजिस्ट्रेट ना सोरबा मा जाखो ना असि ना आइसि जाखो बेखौथ' मिथिला ना रायजो राजाफ्राथ' खोनानानै बुजिखाबाय जानांगौ। 21 तारिख होनदों ना मानि 21 तारिख मिथिया आगष्टनि 21 तारिख ना मानि 21 तारिख दैदेन औवारिया गासिबो माने खोथाफोरखौ बुंना लानांगोननो बिथाङा गला होनना बुंदों नाथाय मा खोथा मिथिया आरोना माखौ बुंदों ना स्ट्रेक हरनायनि सोमोन्दै बुंदों ना माखौ बुंदों बेखौथ' मिथिला जोङो ना रायजो राजाफोर नाथाय बिसोरो बेबायदि ससियेल मिडियाखौ गुबुंले खालामबाय थानायखौ एसे गाज्रि मोनो आरोना जों रायजो राजाफ्राबो गाज्रि मोनो बा इउटुबारफ्राबो एसे गाज्रि मोनो। बेनि थाखायनो मिथिबायना बेबायदि जायालासेनो ना माबा मोनसे जेनेबा नांलाय खमलाय जादों बिसोरो अनलाइन फैयाबासिनो ना ससियेल मिडियानि गेजेरजों फैयाबासिनो बिथांमोना मोजाङै रायज्लायबा जायो थान्दा माइन्डजों ना मानो होनना बुङोब्ला जों रायजो राजाफोरनि सिगाङाव ससियेल मिडियायाव फैनानै गोबां खोथा बुङो नांलायो खमलायो धमकि होलायो बिथांमोना उनाव थांनानै मा जाहैयो सिरि मिलायलायनोसै ओमफ्राय जायफ्रा भिडिअ खालाय भाइरेल खालामो बिसोरो मा जायो लास्टाव दाय जायोना रायजो राजाफोर। आरो जों रायजो राजाफोर बा इउटुबारफ्रा मिथिबायना माबा मोनसे जोंनि हारिनि गेजेराव माबा मोनसे गुबुंले खालामदों बा हारिनि गेजेराव सोरखौबा इनाय खालामदों बा इनाय अनागारि खालामदों जों मिथिबायना जों रायजो राजाफ्रा बेखौ मा खालामो मिथिबाय सुद्रायनो थाखाय बा मोजां जाथों होननानैसो भिडिअ खालामो मिथिबाय दा नाथाय रावखौबो गाज्रिनि थाखाय भिडिअ खालामा खिन्थु गाज्रिखौ सोर खालामना लायो गाव गावसो खालामना लायो मिथिबाय। बिनि थाखायनो मिथिबायना रायजो राजाफ्रा भिडिअ खालामो बा सोरबा इउटुबारफ्रा भिडिअ खालामो बा सोरबा फेसबुकनि बिथांखो मोना बिसोरो भिडिअ खालामो आपल'ड होयो मिथिबाय। नाथाय जुदि गाव जुदि गोरोन्थि मावना लायाबा बा गाव सिगाङाव भाइरेल खालामग्रोना लायाबा बा गावा ससियेल मिडियाफ्राव आपल'ड होना लायाबा होमबा जों सासे सानै इउटुबार बा रायजो राजाफ्रा बोरै मोनगोन ना रायजो राजाफोर बेफोरखौ जोङो मिथिबायना खोनानानै गोबां गाज्रि मोनो बेनि थाखायनो जों मालाबा सोरखौबा एसे एनै बुंफ्राङो नाथाय मानसिफ्रा गाज्रि मोनो मिथिबायना नोंलाय बेसे रोंगौ नोंलाय बेसे बुजिनो रोंगौ बिदि सानगोन मिथिबायना जोंखौ। बिनि थाखायनो आं मालायनि सायाव बारा खोथाबो बुंनो गोसो गैया नाथाय मा खालामनो ना नायनानैबो थानो हाया बा खोनासंनानैबो थानो हाया बिनि थाखायनो एसे एनै माब्लाबा गेजेर बेबायदिनो सोरनिबा सायाव एसे एनै इनाय मावदोंबा बा सोरबा सासे सुबुङा सोरनिबा सायाव इनाय खालामदोंबा बा गाज्रि नोजोरजों नायदोंबा बिनि थाखायनो जों एसे एनै भिडिअ खालामो मिथिबायना रायजो राजाफोर।
दिनै आं हरनि समाव मानि थाखाय भिडिअ खालामदों मिथिबायना रायजो राजाफोर जाहाथे जाय सुबुंफ्रा बा रायजो राजाफ्रा बिसोरनि ड्रामाफोरखौ नुवाखै बा बिसोरनि नाटकफोरखौ नुवाखै आंनि इउटुब चेनेलनि दारै नायना लाथों होननानै आं भिडिअ खालामदों मिथिबायना रायजो राजाफोर आं बारा गोबाव बुंबाय थाला आंनि बुंनाया जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होबानो जाबाय गावनि हारिनि होननानै आरो जुदि नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोसेनो शेयार खालामना होबानो जाबाय जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।